हेलौ लोगोफोर आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बराय हरनाय थाबाय। ओमफ्राय मानो जों हिरिमा मन्दिराव मोसानो फैदों आरोना प्रेक्टिस खालामनो गल्डेन जुबलिनि। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादों, आं दा सिङाव हाबफैबाय। ओमफ्राय फार्स्टनिफ्राय नोंथांमोननो खिथिफिनगोन। थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो, लोगो दोङो सासे। Same thing. बेथिं बानायहोलांबाय आरोना इसरा। जों दा मन्दिर सिङाव थांनि र' नोंथांमोननो खिथिलांगोन। ओरैनो गिदिंफैबाय आरोना जों आस्कानो बिथिंगालि। दा प्रेक्टिस खालामनायखौ नोंथांमोननो खिथिलांगोन आङो। बिथिंगालि फिल्डआव एनसिसि माबा मा होनो भलन्टियार्सफोरनि माबा दोङो इथिंगालि भलन्टियार्सफोर फोरोंबाय थादों। इथिं बे गोथै सि बावनाय गासैबो फैबानो जाबाय हिरिम्बा मन्दिराव गल्डेन जुबलियाव। मा बुङो जानुवारियाव, दा जानुवारिनि 20, 21, 22 गासै फैबानो जाबाय। बहुत काम सोलिबाय थादों कालार होनाय। बिथिं गेटआ जों बिथिंगालि फैयो आरोना आइथिंबो दोङो। दासो बानायबाय थादों, बानायनाया जाजोबाखैनो। दखानफोरखौबो एसे खिथिनानै रलाय दुलु खानायखौ खिथिनोसै। गल्डेन जुबलिनि आरोना मोसाग्राफोरा फैलांबाय आरोना नै मोसाग्राफोरा। दखानफोरा एवनाया सोरानो मा होनो गल्डेन जुबलिनि गासैबो फैबानो जाबाय गल्डेन जुबलियाव। आं आरो मा कालार खालामनांगौ खिथाहरबानो जाबाय। मा कालार खालामबानो जाबाय पार्पल कालार। भगबान गिनासो खारगोन नांलाय आंखौ। ओमफ्राय मा होनो नोंसोरो बे हिरिम्बा मन्दिराव फैनानै जोंखौ लोगो हमबानो जाबाय, जों मोसागोन आरोना। जोंखौ लोगो हमना जागौबानो दखानफोराबो होजोब्बाय निथिं मा मोनसे दखान मोसानोसै जों दा।